जासिगोन मामाया जानांसै जाना जाबाय खिन्थु आयै सुजाब बानलुखौ दोनदो आयै इसोर बावदोब्रा आंनो बानलुखौल' जिंगाव होबायलै आंनो गोसो दंबा जानो होनखा आया लांखायो दाख्लै खेबसे आंनियाव बिलामनि बेसेबां गारिजों आरामसे लायबावदों बाइक बा गारिजों साब्रैल'सो साब्रैयावथ' हाजारसो खरि लाबाबो लस गैया एखे जाहैबाय ना माथो एखेयानो जाहैबाय माथो साब्रैयाव हाजारसेया बेसेबां गोलैगोन हाजारसेया साब्रैयाव 220 थाखा एसे बारा गोलैयो 1200 लादोंब्रा बियो सासेयाव नारें खैसि टावाराव 100 थाव लागि जानि र' नारेंखौ माथो होदेरनो होनाया माथो गैला आं खननोनो मोनासै माथो बोरै आयौ जि जायालै बे राजा ओरै गुरगुरल' आं जानोसै बेखौ बिनोसो दहायहाय बिराद जाबाय मोनासै आं मा होनोमोनलाय इंलिसनि सर्स ना बोरैबा होनोमोनलाय बावलायलांबायलै मा होनो बोले नांबासो बेखिनियानो जाग्राफ्रा जमगासिनो मा जागोनलाय जोंहा मास्टारा बानायगासिनो थाइबें बेखौ एवल' हमलाय मानिमोनलाय थाइबेंआ खावब्लानिसो आसामनि नों बवा खावब्लानिसो बियो मा होखो बेयाव सामब्राम गुफुर थाइबें दे नों आंनो खिथादो आंना एसे रौलै बिदि नङाब्रा मानो बिदि गोथाव जाया आमाय मामाय होदोलै जोङो मामाया जासिगोन गोथावनो बानलुआलाय बानलुआ मोनसे सिथासिला आच्छा आरो खेबसेबारिनो आरो जासिगोन मामाया जानांसै जाना जाबाय खिन्थु आयै सुजाब बानलुखौ दोनदो आयै बानलुगिना आदै माबायदि गोथाव जादों ओमफ्राय थाव गोथां होनाया माबायदि जादों मोजां जादों मोजाङानो जानाय नायनोसै जाबाय थानोसै इसोर बावदोब्रा आंनो नुनिया आयौ बानलुखौल' जिंगाव होबायलै आंनो थोरसिया मोजांसो नारें बिलाइ दङ अ इयाव गोलैसिगोन दा हा दे आं खनना जागोन दे आयै होख्लायनोसै एसे खम जादों खम जादोंमोनलै जों गरम बोथोरनि माबाखौ दिनै जागायजेनबाय गोथाव बयबो सापर्ट होलायबा बिदि मावनानै जानो हाया आरोना मा गोसो दंब्ला बुंनानै लाखाबायलाय गोसो दंबा जानो होनखा बानलुनि सेना गन्थंजों ओंखारबाय दायो जानाय सोलिगासिनो दङ बैसागु मोसानायाव माने जालागासिनो सानबैसे मोनजादों जागासिनो आदा राजुआ होबाय जोंहा नै बोथोरनि बुस्थु जानांगौ